बहा थानो बिजेपिखौ एकदम जोगगासिनो जोनानै नागपुराव फाथायहरफिन के रुंबां फुं बेरे फुंजानि खानाय रानस्लाबलाय स्कुटि लानानै अफिसाव थांनायखौ आं बेखौसो नायनो लुबैगासिनो दं रायजोफोर ओंखायनो कंग्रेसखौ गभर्नमेन्टआव फैनो हो आरो नाय बिसोरो मावनो हाया मुंख्लंआनो जा माबा मोनसेयानो जाया जोंनि पलिटिकल पार्टिया मावनो हाया मानो होनदों होनबा खारन बे सरकारनि इन्जिना नोंनाव गैयाब्ला नों बोरै मावनो हागोन हो इउपिपिएल गभर्नमेन्टआ दिनै गभर्नमेन्टनि बिगोमा प्रमोद बरुवा बिनि सीएम किन्तु बिनि इन्जिना प्रमोदनि आखायाव गैया सोरबा डक्टर हिमन्त बिश्व शर्मानियावसो दा बेलाय बे हारसायालाय नोंनि बे जि जाब्रां इन्दि बेखौ बोरै प्रमोट खालामगोन नेभार दा बेखायनो बे बुंनाय बायदिल' जायो बेखायनो बिथांमोना थख' खालामनाया बिराद मोजां आरो गाव खुंथायाव थानांगौ आरो मा दा बेखायनोथ' गले गले आं कंग्रेस मालाय मा जानो हारिनि नंगौ आरो सैथो खोथाखौ आं सब समाय बुंगोन हारिनि इन्टारेस्टआवहाय बिथांमोना ज' जानानै ज' खुङोब्ला बेनिख्रुइ साबसिन बोलोगोरा आरो बहा थानो बिजेपिखौ एकदम जोगगासिनो जोनानै नागपुराव फाथायहरफिन क्लियार खोथा बेबायदि नङागौ माने नोंनि सोरबा मारथायानो जा सोरबा उमुगानो जा थैलाय उजिलाय सानब्लाबो बे ओरैनो सानरायराय जागोन प्रेक्टिकेलाव मावनो हानाय नङा हाबाब कंग्रेसआव फैयोबा जोङो जुदि कंग्रेसआ बिटिसिखौ सालायोबा नाय बिटिसिनि नमुनाखौनो सोलायहोजोबगोन आं जोंनि लाइमोनफोरखौहाय साख्रि गोनां लाइमोन खालामगोन जोंनि सेंग्राफोरखौ साख्रि गोनां सेंग्रा खालामगोन जोंनि सिख्लाफोरखौ प्रफेसनेलाव कनभार्ट खालामजोबगोन फरायनाय मानेखौ एखे रुंबां फुं बेरे फुंजानि खानाय रानस्लाबलाय स्कुटि लानानै अफिसाव थांनायखौ आं बेखौसो नायनो लुबैगासिनो दं रायजोफोर ओंखायनो कंग्रेसखौ गभर्नमेन्टआव फैनो हो आरो नाय